खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ नायग्रा गासैबो रायजो राजासिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। नैबे समाव दिनैनि जि रबिबारनि मोनाबिलि समनि गोजोन बेलासि समाव जों दावगा हारिमु आफादा जि दाखालि नोंसोरनो मोनसे रादाय होदोंमोन जोंनि आंनि इउटुब चेनेलनि थ्रुयै दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअनि थ्रुयै दिनै बे जुन्थु दालायाव बानाय दावखा गाला बैसागुनि जुन्थु एलबाम जों दिनै रिलिज होबाय। बेखौनो आसा खालामहरो बुहुमनि थानाय एबा आसामनि बेसेबां खना खना थानाय गासैबो बर' रायजोफ्रा अनसायगोन होननानै बे एलबामखौ अनसायगोन होननानै जों मोनसे मिजिंथि हरदों। दिनैनि बे समाव माखासे जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जि जोङो सानथाम सानब्रै गोब्राब नाजानायनि गेजेराव बे मोनसे भिडिअखौ जों बरननो हाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ थांनानै बे एलबामखौ नायनो हागौ। लोगोसे आंनि मोनसे दंबावो दावगा हारिमु आफाद फेसबुक पेज होननाय आरो चक्र बसुमतारी इन्सटाग्रामावबो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि जा खौरां बिजों नायगिरि गासै जोंनि सारा आसामाव गोसारनानै थानाय जों नायगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे बे मोननै खौरां बिजोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आंनि मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय। मोनसे गोजोन रादाब जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबा गलाघाट जिल्लानि हारिमुनि बिथिङाव मोनसे दिनैनि साना जारिमिनारि सान। दिनैनि सानाव गलाघाट जिल्लानि दानि सरुपकार समर जिल्लानि बेन्दोङाव थानाय नाम्बर बियाबनिफ्राय दावगा हारिमु दालाय आफादनिफ्राय दिहुननाय गोदान मोनसे बैसागो भिडिअ एलबाम बेखेवनाय जादों आरो बे भिडिअ एलबाम बेखेवनायजों लोगोसे सारा जोंनि बर' हारिमुनि बिथिङाव बिथांमोननि जा साननाय हनाय आरो जा दावगा हारिमु दालाय आफादनि जा जेरैबायदि बिथांमोना साननानै बे भिडिअ एलबामखौ दिनै रिलिज होदों। जोङो आसा खालामगोन बिथांमोननि साननाय लेखायै जा भिडिअ एलबामा बे बैसागो भिजुवेल एलबामा जोंनि बर' आइ आफामोना अनसायनानै लागोन आरो आसामावल' नङा गुबुन गुबुन हादोरसा एबा हादोराव गोसारनानै थाहैनाय जोंनि बर'साफोरा बा आइ आफामोना जोंनि बे बैसागो भिडिअ एलबामखौ अनसायनानै लागोन बेखौ जोङो मिजिं थिगोन आरो खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जे साफ्रोमबो जोंनि आइ आफामोना बिथांमोननि साननाय हनायजों जा गोदानै दिहुननाय जों भिडिअ एलबाम बैसागोनि आलामाला दालायाव बानाय दावखा गाला बे भिडिअ एलबामखौ बयबो अनसायनानै लागोन बेखौ जोङो खावलायगोन आरो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारि बाहागो लानानै गावखौनो गोजोननाय मोन्दों आरो सारा आसामाव थानाय जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा हारिमुखौ अनसायग्रा जोंनि बर' आइ आफामोनखौ जोङो खावलायगोन साफ्रोमबो शेयार खालामलायलाय आरो जोंनि जा गोदानै जाखांफुनाय जोंनि फावखुंग्रिनि जा हारिमुनि बिथिङाव बिथाङा सिगांलांनाय जा हाबिला बे हाबिलाखौ बिथांमोननि जाफुंहोनो थाखाय बयबो बर सारस्रि हरदों आरो बे भिडिअ एलबामखौ बयबो अनसायना लागोन बेखौनो जोंनिफ्राय हास्थायनाय।